जोङो इसोरनि बाथ्रा फारसे थोंजोङै थांदोनि जोंनि आयदायाथ' जोंहा माथाइनि 5 बालाकनि 9 सारि Matthew chapter 5 verse 9 बेनिफ्राय जोङो मैयानिफ्राय जोङो सावरायबोदों आरो बेयावहाय बुंनाय बाथ्राया बेनो जायफ्रा गोरोबज्लायहोयो बिसोरो बोर होजाग्रा गोरोबज्लायग्राफ्रा होननानै बुङाखै जायफ्रा गोरोबज्लायहोयो गोरोबज्लायहोनायनि खामानिखौ जायफ्रा मावो बिसोरखौ बुंदों बोर होजाग्रा इसोरा बिसोरखौ बोर होयो जायफ्रा गोरोबहोज्लायनायनि खामानिखौ मावो आरो जों मैया मोनाबिलि समाव सेथियाव बेखौनो सावरायदोंमोन मानसिनि जारिमिनाव गेदेरसिन गोरोबज्लायहोनायनि खामानि बे जाबाय मानसिखौ मानसिजों गोरोबहोनायनि खामानि नङा आं मैया मोनाबिलि समाव बुंदोंमोन सासे मानसिखौ मानसिजों गोरोबहोनाया एसे मावथाव खामानि जानो हागौ गोरलैयै जाथाव खामानि जानो हागौ नाथाय मानसिखौ इसोरजों गोरोबहोनायनि खामानि गोरोबज्लायहोनायनि खामानि जाया मावदोंमोन बिथांनि बाथ्रा बे जिसुनि बाथ्रा मैया मोनाबिलि समाव जों बुंदोंमोन मानोना जोङो रमियाव बुंदों जोङो इसोरनि सुथुरफोर जानानै जोङो थाबायमोन इसोर आरो मानसिनि गेजेराव मोनसे सुथुरथि जोङो इसोरनि बिसारुफोर होननानै बुङो बर' बाइबेला एनमिटि इसोर आरो मानसिनि गेजेराव गोरोबज्लायनो हायै अनज्लायनो हायै दुखु मोनज्लायनाय बोराबज्लायनाय राग जोंज्लायनाय बे जानानै थाबायमोन जोङो जेसेबां हास्थाया मानो जोङो जेसेबां गोसो खालामो मानो माब्लाबाबो जोंनि फारसेनिफ्राय मानसिनि फारसेनिफ्राय बे बोराबना थानाय इसोरखौ बे राग जोंनानै थानाय इसोरखौ जोंजों बेंज्लायहोफिननो गोरोबज्लायहोफिननो जोङो हानाय नङामोन जोंनि मोनसेबो मावनायनि गेजेरजों बियो जानाय नङामोन बेनिखायनो इसोरा मानसिखौ गावजों गोरोबहोफिननायनि खामानि बियो गावनो बेबस्था खालामबाय गावनो बियो इनिसिएटिभ लाबाय बे बाथ्राखौ आरो बाइबेला बिनिनो बाथ्रा जागायजेननायनिफ्राय जोबनायसिम बिनिनो बाथ्रा मानसिखौ इसोरा मानो दुखु मोनदोंमोन मानसिखौ इसोरा मानो राग जोंनानै दंमोन आरो मानसिखौ गावजों माबोरैहाय गोरोबज्लायहोफिनखो मा बेबस्थानि गेजेरजों बाइबेला बिनिनो बाथ्रा जों बेखौनो मैया मोनाबिलि समाव आरो मानसिया इसोरजों गोरोबज्लायहोफिननाया मानो एसेबां इम्परटेन्ट जुदि गोरोबज्लायहोफिननायनि खामानिखौ जिसुआ मावामोनब्ला जोंहा मा भबिष्यत जोंहा मा फिउचार दङमोन जोंनि जोबनाया बबेयावमोन बेखौबो जों मैया मोनाबिलि समाव नायदोंमोन जोंनि इसोरा गोरोबज्लायनायखौ मोजां मोनग्रा इसोर आरो गावनो बेखौ जोंनो फोरोंग्रा इसोर गोरोबज्लायनायखौ गाव आरो मानसिजों गोरोबज्लायहोनाय बे खामानिखौ इसोरा गावनो मावदों बेखौ मैया मोनाबिलि समाव नायदोंमोन आरो दहाय फुंबिलि समावहाय जोङो मथिनि अथ्रनिफ्राय माथाइनि 18 जेराव गोबाङा गैयामोन बेवहाय जोङो सावरायदोंमोन इसोरा गावनो जोंखौ निमाहा होआखै गावनो जोंजों गोरोबज्लायाखै नाथाय बियो आसा खालामो जायफ्रा निमाहा मोनबाय जायफ्रा गोरोबज्लायबाय बिसोरो बुहुमाव थांनानै गुबुनजों गोरोबज्लायनानै थांनानै थानायखौ बियो जोंनो फोरोङो आरो बियो जोंखौ बियो बेबायदि मावनायखौ हास्थायो बे बाथ्राखौ जोङो जाय सासे व्यक्ति जों दहाय नायदोंमोन बेवहाय जिसु ख्रिस्टआ मोनसे फिदिंनाय बाथ्रानि गेजेरजों मोनसे सल' बायदि बाथ्रानि गेजेरजों बुंदोंमोन सासे मानसिहा बिगोमानो राजानो गोबां होनो गोनां दङमोन नाथाय बियो होनो हायाखैमोन होनो हायैनि थाखाय बेखौ निमाहा होदोंमोन नाथाय बियो निमाहा मोननानै थांनानै जाय गुबुन सासे बेखौ बियो निमाहा होनो रोङाखैमोन जायनि थाखाय राजाया खोनानानै दुखु मोनदोंमोन राजाया बेखौ बुंदोंमोन आं निमाहा होबायब्ला बियो मानो गाव जायखौ निमाहा होनांगौ बेखौ होनो रोङाखै आरो बाइबेलनि मेसेजआ बेनो जों दहाय नायदोंमोन माथाइनि 6 बालाकनिफ्राय जेराव जोङो स्पष्टयै जों मोननो हादों माथाइनि 6 बालाक जों नायदोंमोन आं खनसे फरायफिननो दहाय फुंबिलि समाव
जेराव बिनि सायाव फोरबुआ फोरोंनाय आर'जआ लिरनाय दङ सैद'आव बुंदों नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होनाय नङा जोंनि निमाहा मोननाय आरो निमाहा मोनैया कन्डिशनेल बे बाथ्रा बायदिब्ला कन्डिशनेल मोनसे सर्तनि सायाव सोनारो नोंथाङा नोंथांनि दाय मावनायफोरनि निमाहा मोनगोन ना मोना बियो मोनसे सर्तनि सायाव मोनसे कन्डिशननि सायाव बियो सोनारो जुदि नोंथाङा गुबुनखौ निमाहा होबायब्ला नोंथाङा निमाहा मोनगोन नोंथाङा गुबुनखौ निमाहा मोनाखैब्ला नोंथाङा निमाहा मोननाय नङा जेब्ला जोङो फोरबुआ फोरोंनाय आर'जाव नायदोंमोन दहाय फुंबिलि समावहाय जोङो नायदों 12 बालाबाव जेरै गुबुनफोर जोंनि सायाव दाय मावनायखौ जोङो निमाहा होयो बेबादिनो जोंनि दाय मावनायखौ निमाहा हो इसोरनि सिगाङाव जेब्ला जोङो जोंनि दाय मावनायफोरखौ जोंनि इसोरनि बेरेखा मावनायफोरखौ जोङो निमाहा बिनो फैयो जोङो सिगां बेखौसो बुंग्रोनांगौ आं जेरै निमाहा होबाय आंखौबो निमाहा होदो मानोना नों निमाहा होआब्ला इसोराबो नोंखौ निमाहा होआ बे बाथ्राखौसो बाइबेला जोंनो स्पष्ट बुंदों बेनिखायनो जोंहा ख्रिस्टियानफोरा जिसुखौ फोथायग्राफोरा बे बाथ्राखौ मोनथिनांगौ बे बाथ्राखौ निमाहा होनायावसो निमाहा मोननाय दङ होग्रोनायासो सिगां निमाहा होग्रोनायासो सिगां बेनि उनावसो जोंनि निमाहा मोननाय आरो फोरबुआ फोरोंनाय आर'जावबो बेखौनो फोरबुआ फोरोंदों जों जेरै निमाहा होयो आं जेरै आमुखाखौ निमाहा होबाय आं जेरै थुमुखाखौ निमाहा होबाय आं जेरै आंनि फंबायखौ निमाहा होबाय आं जेरै आंनि बिदाखौ निमाहा होबाय आंखौबो बेबायदि निमाहा होदो आरो जुदि नोंथाङा निमाहा होआखैब्ला बे आर'जखौ नोंथाङा खालामनो हाया आसलते ओंथि गैया बेयो खारन बाइबेला बुंखादों नों निमाहा होबायब्लासो नोंखौ निमाहा होनाय जागोन बेनिखायनो जों जायफोरा जोंनि गेदेर दाय जोंनि गेदेर मोननांगौ साजानिफ्राय जोङो निमाहा मोनबाय बिसोरो बेसेबां बांसिन सानफ्रोमबो निमाहा होनानै जोङो थांनानै थानांगौ दहाय जोङो पिटरनि सोंनायखौ जों खोनादोंमोन पिटरा सोंदोंमोन जोङो जेब्ला माथाइनि 18 बालाबाव नायदों पिटरा सोंदों प्रभु आंनि फंबाया गले गले बेरेखा मावोब्ला आं बेखौ निमाहा होबाय थानांगौ ने 7 बारसिम आं निमाहा होनांगौ ने जिसुआ बुंदों 7 बारल' नङा 70 बार 7 बार बे जाबाय 490 बार जायो 490 टाइम्स जायो आसलते जिसुआ 490 बार दामुवाखै निमाहाखौनो होबाय था बेखौसो बुंदों निमाहा होबाय था जों जायफोरा निमाहा मोनबाय जोंनि मोनथावै दायनिफ्राय जों निमाहा मोनबाय इसोर आरो मानसिनि गेजेराव जि सुथुरथि दङमोन जि सुत्रता दङमोन बेयाव सान्थिया फैबायब्ला जोङो सान्थियै जोङो थांनानै थानोब्ला निमाहा होलायनायनि बाथ्राया जोंहा सिगां फैयो जेराव निमाहा होलायनाय गैया बेयाव थैलायनायल'सो दङ जेराव निमाहा होलायनाय गैया बेयाव सिथारलायनायल'सो दङ जेराव निमाहा होलायनाय गैया बेयाव सानफ्रोमबो मुगैलायनाय नेवसिलायनायल'सो दङ आं दहाय बुंदोंमोन जोङो सान्थिनि बाथ्रा जोङो बुङो आरो बयबो बुङो आरो सान्थिखौनो बयबो हामजायो नाथाय सान्थिखौ मोननायनि लामा बेखौ जोङो रावबो मिन्थिया आरो रावबो बे लामाखौ जोङो सुंग्रिनो गोसो खालामा सान्थिनि मोनसेल' लामाया जाबाय इसोर आरो मानसिनि गेजेराव सान्थिया फैबायनो मानि थाखाय निमाहानि थाखाय इसोरा जोंखौ निमाहा होनायनि गेजेरजों मानसि आरो इसोरनि गेजेराव सान्थिया फैबाय जि सुथुरथि बेनि अपोजिटआ जाबाय सान्थि सुथुरथिया जोब्बाय सुत्रताया जोब्बाय एनमिटिया जोब्बाय बेनि उनाव मा फैगोन पिसआ फैबाय जुदि पिसआ फैनांगौब्ला निमाहा सान्थिखौ मोननायनि मोनसेल' लामाया जाबाय निमाहा होनाय दिनै संसारनि मानसिफोरा सान्थिनि बाथ्रा रायज्लायनो हागौ सान्थिनि बाथ्रा बुंनो हागौ नाथाय निमाहा होनायनि बाथ्रा बिथांमोना बुंनो हाया सानफ्रोमबो बिथांमोना मुगैलायनायनि गेजेरजों सानफ्रोमबो सासेया सासेनि बेरेखा बुंनायनि गेजेरजों सानफ्रोमबो सासेया सासेखौ नायनो बानायनि गेजेरजों बिथांमोना थांनानै थायो सान्थियाबो बेनिफ्राय फैगोन सान्थिया निमाहा होनायनिफ्रायसो फैयो इसोरा जोंखौ निमाहा होबाय बेनिखाय मानसि आरो इसोरनि गेजेराव सान्थिया फैबाय जिसुआ जोनोम जाखालि
आरफोरा बे मेथाइखौ रोजाबदोंमोन नख्राव इसोरा महिमा आरो बुहुमाव मानसिफोरा शान्ति जाथों मानो थाखाय मानोना बिसोरनि पापखौ निमाहा होनो थाखाय शान्तिनि राजा जिसुआ दिनै जोनोम जाबाय निमाहानि गेजेरजोंसो शान्तिया फैयो बुहुमाव दिनै शान्ति नांगौब्ला निमाहा होलायनांगोन रासिया दिनै इउक्रेनखौ निमाहा होनांगोन इन्डिया दिनै पाकिस्तानखौ निमाहा होनांगोन निमाहानि गेजेरजों आरो बुहुमनि गोबां हादरफोरा दिनै निमाहा होज्लायनो हायाखै जायनि थाखाय सिथारलायनाय सानफ्रोमबो जादों दिनै मणिपुराव जादों दहाय सारा एसे बुंलांबाय सुदानाव जादों दिनै बे गासैबो निमाहा होज्लायनो हायैनि थाखाय नाथाय बाइबेला निमाहा होनायनिनो गांसे बिजाब बेयाव अकल अननाय निमाहा होनाय गोरोबज्लायनायनि बाथ्राल' बेयावहाय लिरनाय दङ बेनिखाय शान्तिनि लामाया अकल निमाहा होनायनि लामाजोंल' मोननो हाथाव बे बाथ्राखौ जोङो दहाय फुंबिलि समावहाय जोङो सावरायदोंमोन जायफोरा गैयामोन जोङो बिथांमोननि थाखाय एसे गुसुङै जोङो गोसोखांफिनबाय बे बेलासे समावहाय सानजौफु समावहाय जोङो माथाइनि 5 बालाबनि 20 सारिनिफ्राय जों फरायनो आं फरायनो बयनिबो लागै नोंसोरो गोदोनिफ्राय मानसिफोरनि बेबादि बुंबोनायखौ खोनाबाय मानसि दासिथार जायहा सिथारगोन बियो बिसाराव दाय गोनां खालामजागोन नाथाय आङो नोंसोरखौ बुङो जायहा बिदा फंबायफोरनि सायाव राग जोंगोन बियो बिसार खालामनानै दाय गोनां खालामजागोन आरो जायहा गावनि फंबायखौ नों उदायि होनगोन बियो सानसुमैगिरिफोरनियाव लाबोनानै बिसार खालामजागोन आरो जायहा गावनि फंबायखौ गियान गैयै होननानै रायगोन बियो नोरखोआव गारसनजानायनि गिनांगौआव थागोन बिनिखायनो नोङो बिन्दोआव इसोरनो माबाफोर होनो लाबोनायाव गावनि फंबायफोरनि जेंना थानायखौ गोसोखांब्ला दान होनो लाबोनाय मुवाखौ बिन्दोनि मोखाङाव दोनथ'नानै गोख्रैनो नोंनि फंबायजों बेंज्लायहैग्रोदो बिनि उनावसो नोङो इसोरनो होनो लाबोनाय मुवाफोरखौ गथायदो नोंनि बेरेखा सोरबाया बिजिरसालियाव एरनानै होयोब्ला नोङो बिजिरसालियाव नुजाहैयै सायावनो बिजों बेंज्लाय नङाब्ला नोङो एरथैग्राजों बिसार खालामग्रानि सिगाङाव फसंहैजागोन आरो बिसारगिरिया नोंखौ दारगानो गथायगोन आरो नोङो जोबथेसालियाव जोबजागोन नों होनांगौनि गासैखौबो सुख'जोबागौमानि गबोथारनाय नङा इसोरनि बे बाथ्राया जोंखौ आशीर्बाद खालामदों बेयाव जिसुआ गुबुन मोनसे बाथ्रा जोंनो फोरोंदों जोंनि आयदाजों सोमोन्दो लाखिनानै बे बाथ्राखौ जोङो सावरायलांनो जिसुआ बेयाव बे मानसिफोरखौ बुंदों जाय मानसिफोरनो जिसुआ बे बाथ्राखौ फोरोंदों बे मानसिफोरनो जिसुआ बे बाथ्राखौ नोंसोर खोनादों मानसि दासिथार नाथाय जिसुआ मा बुंदों नाथाय आङो बुङो मा नाथाय आङो नोंसोरखौ बुङो जायहा बिदा फंबायनि सायाव राग जोंगोन बियो बिसार खालामनानै दाय गोनां खालामजागोन आरो जायहा गावनि फंबायखौ नों उदायि होनगोन बियो सानसुमैगिरिफोरनियाव लाबोनानै बिसार खालामजागोन जिसुआ बेयाव बुंदों नोंसोरनि बायदिब्ला मानसि दासिथार आयेना नाथाय आंनि बायदिब्ला जों बे बाथ्राखौनो आरो जोङो 1 जहनाव नायनि बे बाथ्राखौ जोङो सोमोन्दो लाखिनानै 1 जहन जोङो थांनि 1 जहन 3 बालाब 15 सारिनिफ्राय जों फरायनो सोरबाया गावनि फंबायखौ मुगैयोब्ला बियो मानसि सिथारग्रा आरो मानसि सिथारग्रानियाव गोथाङा गैया होननानै नोंसोरो मिथिगौ बिसोरखौ बुंदोंमोन नोंसोरो खोनाबाय मानसि दासिथार आरो जोंनि बायदिब्ला मानसि सिथारनाय माब्ला जायो जेब्ला सासे मानसिया गुबुन सासे मानसिखौ गावथारो बेखौ जोङो सिथारनाय होननानै बुङो जेब्ला सासे मानसिया सासे मानसिखौ सिखाजों देगारजों सुनानै सिथारो बेखौ मानसि सिथारनाय होननानै बुङो नाथाय जिसु ख्रिस्टनि फोरोंनाय बायदिब्ला मोदोम लानानै फिजिकेलि सासे मानसिखौ मोदोम लानानै गावथारनाय सुथारनाय देथारनाय बेखौल' जिसुआ मानसि सिथारनायजों समानफाब होननानै बुङाखै बियो आखाइजों मावनायनिल' बाथ्रा बुङाखै नोङो आखाइजों गावथारनाय आखाइजों सुथारनाय आखाइजों देथारनाय बेनिल' बाथ्रा बुङाखै
मानसि सिथारनायाबो बावबो जानो हागौ जिसुनि बायदिब्ला गोसोआवबो जानो हागौ गोसोआवबो नों दिनै आखाइजों सिथाराखै जानो हागौ गोसोआव नोङो सिथारबाय थादों नामा बेखौसो जिसु ख्रीष्टआ बे बाथ्राखौसो बुंनायमोन आखाइजों नोङो दिनैसिम रावखौबो सिथारफेराखै नोङो दुगायै बुंनो हागोन आं दिनैसिम रावखौबो सिथारफेराखै आं मानसि बुथारफेराखै नोंथाङा बुंनो हागौ नाथाय जिसु ख्रीष्टआ जोंखौ नैबेयावबो साबधान होनो नागिरदों नैबेयावबो साबधान होनो नागिरदों नोंथाङा दिनै दुगानो हायो ना हाया जिसु ख्रीष्टनि बुंनाय बायदिब्ला नोंथाङा दिनै मोनथिगोन इसोरनि बाथ्रानि गेजेरजों जिसु ख्रीष्टआ बेखौ बुंदों मानसि सिथारनाया जोङो थारैनो आखाइजों मावथारनांगौ बेबायदिल' मोनसे खामानि नङा बियो सोरनिबा गोसोआवबो जानो हागौ आरो माब्ला जायोनो जेब्ला सासे मानसिया गावनि फंबायखौ गावनि बिदाखौ गावनि बिब'खौ गावनि बिनानावखौ सोरखौबा मुगैयो बेखौनो मानसि सिथारनायजों समान पाप होननानै बुंदों जोंनि मानसिनि जे स्टान्डार्ड बे मानसिनि स्टान्डार्डआवब्ला सासे मानसिया सासे मानसिखौ गावथारनायखौ जों मानसि सिथारनाय होननानै बुङो किन्तु इसोरनि जि स्टान्डार्ड इसोरा बुंदों नों सायाव मा मावदों आं बेखौल' नाया नोंनि गोसोआव मा सोलिबाय थादों आं बेखौसो नोजोर होयो जोंनि इसोरा दिनै आङो सायाव मा मावदों बेखौल' नुग्रा इसोर नङा नोंथां खुलुमग्रा इसोर आं खुलुमग्रा इसोरा आं सायाव मा मावबाय थादों बेखौल' नायनानै बिनि बान्था होग्रा बिनि साजा होग्रा बियो बेसेबांल' गोहोगोरा इसोर नङा जों सायाव मा मावो बेखौल' नुग्रा जों सायाव मा खालामो बेखौल' नायग्रा बेबायदि इसोर नङा नोंथांनि गोसो सिङाव मा सोलिबाय थादों आरो बेखौनो इसोरा बुंदोंमोन आङो सायावनिखौल' नाया आङो गोसोखौ नायो होननानै बुंदोंमोन आरो बे गोसोआव मा सोलिबाय दङ सायाव नों मानसि सिथाराखै जानो हागौ गोसोआव नोङो सिथारदोंबो जानो हागौ जिसुनि बायदिब्ला मानोना जिसुआ बुंदों गावनि फंबायखौ गावनि बिदाखौ गावनि बिब'खौ गावनि बिनानावखौ गावनि सोरखौबा मुगैनायानो मानसि सिथारनायजों समान पाप आरो बेखायनो जिसुआ बुंदों नोंसोरथ' खोनादोंमोन मानसि दा सिथार आरो बेबायदि एबा सिथारनाय जायो किन्तु सोरबा बिदाया गावनि फंबायखौ मुगैदोंब्ला सोरबा बिदाया गावनि बिनानावखौ मुगैदोंब्ला बिब'खौ मुगैदोंब्ला सोरबा गावनि आंगोखौ मुगैदोंब्ला बिसोरनो इसोरनि बिसाराव गसंनांगोन अब्ला जोंहा थिग जानांगौआ सायावल' नङा गोसोखौनो थिग खालामनांगौ सोरनि फारसे गुबुननि फारसे जोंहा गोसोखौनो थिग खालामनांगौ दङ जोंनि बिदानि फारसे जोंनि फंबायनि फारसे जोंनि आंगोफोरनि फारसे जोंहा गोसोखौनो थिग खालामनांगौ जों सायाव मोजां जाफ्लानानै थांनानै थानाय बेखौ जिसु ख्रीष्टआ माब्लाबो बुङाखै फोरोङाखै गोसोजोंनो मोजां जानाय गुबुननि फारसे गोसो सिंनिफ्रायनो गुबुननि थाखाय मोजांखौ साननो हानाय मोजांखौ हास्थायनो हानाय बेखौसो इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंदों जे स्पिरिचुवेलिटि ना आत्मिक जिबन माखौ बुङो दिनै वर्ल्डआ कनफिउज आत्मिक जिबन मोनसे धोरोमिया जिउ खुंनाय माखौ बुङो दिनै आत्मिक जिबन माखौ बुङो स्पिरिचुवेल लाइफ होननानै माखौ बुङो दिनै स्पिरिचुवेलिटिनि सायाव जेसेबां बिजाबफोर लिरनाय जाबाय दिनै जानो हागौ बुहुमनि मोनसेबो आयदानि सायाव बेसेबां बिजाबफोर लिरनाय जायाखै आत्मिक जिबननि सायाव आरो गुबुन गुबुन मानसिफोरा आत्मिक जिबननि सायाव गुबुन गुबुन फोरोंनाय दङ नाथाय बाइबेलनि स्पिरिचुवेलिटिनि सायाव आत्मिक जिबननि सायाव धोरोमिया जिउ खुंनायनि सायाव फोरोंनाया आलादाथार गुबुनफोरनिजों गोरोबा दिनै जोंनि गोबाङाथ' कनफिउज बिथांमोना धर्मीय मोनसे पर्व पालन खालामो नाथाय स्पिरिचुवेलिटिनि जेबो एक्टिभिटिसआनो गैया बेबायदिबो जों नुनो मोनदों आत्मिक होननानै बुङो किन्तु सासे मानसिया आत्मिक जानो थाखाय मा नांगौ बिथांमोना बेखौ मोनथिया दिनै संसारा बेखौ मोनथिया दिनै गुबुन गुबुन रोखोमनि फोरोंनायफोर जोंहा दङ जुदि सासे मानसिया स्पिरिचुवेल जानांगौब्ला आत्मिक जानांगौब्ला धोरोमिया जिउ खुंनांगौब्ला मा मावनांगौ बेबायदिहाय लिरनाय दङ बाइबेला खोब सिम्पोल नाय बेयावहाय बाइबेला बुंदों मथिनि 22:37-38-39 जोंनो बेयाव स्पिरिचुवेलिटिनि बाथ्रा बुंदों मोनसेया मा इसोरजों थिग जानाय नाम्बार 1 जि बाथ्राखौ जों मैया मोनाबिलि समाव जों सावरायबाय आत्मिक जिबना बहा जागायजेनो जेब्ला जोङो इसोरजों थिग जायो मानोना इसोरा बोराबनानै दङ इसोरा गाज्रि मोननानै दङ जोंनि पापफोरनि थाखाय बेनिखायनो बे धोरोमिया इसोरजों
जोंहा सोमोन्दो थानांगौब्ला जोङो धोरोमिया जोङो जानो नांगोन धोरोमिया इसोरा धोरोमियाफोरजों मा खालामनो हाया बियो मोनसे गोथां सोमोन्दो बियो लाखिनो हाया गोथार इसोरनि सेराव फैनोब्ला जोङो गोथार जानांगोन आरो जोंनि मोनसेबो मावनायजों दांनायजों जों इसोरनि सिगाङाव गावखौ जोङो गोथार प्रेजेन्ट खालामनो हाया गोथार होननानै जों लाबोनो हाया बिनिखायनो जिसु ख्रिस्टखौ जोङो दान होबाय दया हिसाबै जेन जिसु ख्रिस्टनि पापनि माहानि बुलिनि गेजेरजों जों इसोरनि सिगाङाव गावखौ धोरोमिया होननानै जोङो प्रेजेन्ट खालामनो हायो बिनिखायनो सासे मानसिया आत्मिक जानांगौब्ला मा जानांगोन इसोरजों थिग जानांगोन बेखौ बुंदों नोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों नोंनि प्रभु इसोरखौ अन बे जाबाय इसोरनि लुबैनाय इसोरनि हास्थायनाय धोरोमिया जानोब्ला जोङो इसोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्टनि गेजेरजों जोङो फैनांगौ जायो जोंनि गासै गोसो गासै गोरबो गासै जिउजों इसोरखौ अननाय बिनि उनाव नेक्स्टआ जाहैबाय मा नैथिया जाहैबाय आत्मिक जुदि सासे मानसिया जानांगौब्ला गावखौ बादि गावनि नसुंसेयारिफोरखौ अननाय गावखौ बादि गावनि आंगोफोरखौ अननाय गावनि खाथि खालायाव थानायफोरखौ अननाय बे मोननै बिसय स्पिरिचुवेलिटी बिब्लिकल स्पिरिचुवेलिटी बाइबेलनि बायदि फोरोंनाय जे आत्मिक जिबन बे आत्मिक जिबना खोब सिम्पल इसोरजों थिग थानाय आरो मानसिफोरजों थिग थानाय बाइबेलनि बायदिब्ला इसोरजों थिग थानानै गुबुनफोरजों नोङो जुदि थिग गैयाब्ला बाइबेला बेखौबो आत्मिक होननानै बुङाखै नोंथांखौ धोरोमिया होननानै बुङाखै नोंथाङा इसोरजों थिग दङ नाथाय खाथिनिफोरजों रावजोंबो थिग गैया नोंथाङा गुबुनफोरजों गोबां समायसा दङ नोंथाङा रावजोंबो मोजां नङा बेबायदिनो नोंथाङा आत्मिक जानो हाया आरो जों दिनै बेखौ गोबां समाव जों सानो आत्मिक होननानै जों साननानै लायो जायहा गोबां जों बायदि बायदि समायसा दङ जिसु ख्रिस्टआबो बेखौनो बुंदों बेयावहाय बेखौनो फोरोंनो नागिरदों जे बाइबेल सिरिखौ जों फरायलांबाय बेयावहाय ओरै होननानै बुंदों नोंथाङा दिनै इसोरनो माबा मोनसे बोलि होनो लाबोदों नामा बेयाव सोंदों जिसु ख्रिस्टआ बे बोलिखौ नोंथाङा दोनथ' होननानैसो बुंदों बे बोलिखौ नोंथाङा दोनथ' इसोरखौ खुलुमनो फैनाय थारमाने बोलि माने जिसु ख्रिस्टआ बेयाव जे बोलि होननानै बुंदों इसोरनो बावनो लाबोनाय नोंथाङा इसोरनो माबा मोनसे बावनो लाबोदों नामा इसोरनो नोंथाङा माबा मोनसे होनो लाबोदों नामा दोनथ'नानै मा खालामनांगौनो बेनि जे आर्जेन्सि मा बुंदों नायलाय बेखौ दोनथ' इसोरनो नोंथाङा दिनै माबा मोनसे होनो लाबोदोंब्ला साइडआव दोनथ' बहा थांनांगौनो जाय नोंनि बिदाजों जाय नोंनि फंबायजों जाय नोंनि बिमाजों जाय नोंनि बिफाजों जाय नोंनि बिनानावजों नोंहा माबा मोनसे जानानै दङ दुखु मोनज्लायनाय नांज्लायनाय बोराबज्लायनाय जानानै दङ बेखौ थिग खालामनानै फैग्रो बेखौसो बुंदों अब्ला इसोरा मानसिजों मानसि गोरोबनानै थानाय मानसिजों मानसि मोजां जानानै थानाय बेखौ मा इम्परटेन्स होदों नायलाय बेयावहाय नोंथांखौ थोनहरफिनदों आंखौ थोनहरफिनदों खिन्थु जोंहा दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुजियै गोबां दङ बोसोर बोसोर सोरजोंबा नांज्लायनानै थानाय थाब्लाबो जोङो गिर्जायाव जेबो गोरोन्थि खालामनानै थानाय बायदि जों मोनालासे जों फैबाय थानो हायो जेबो जायाखै बायदि जों मोनो सोरजोंबा बोसोर बोसोर गाज्रि मोनलायनानै दङ सोरजोंबा बोसोर बोसोर थांलायै फैलायै जानानै दङ सोरजोंबा बोसोर बोसोर मोखां नायज्लायै जानानै दङ रायज्लायै जानानै दङ जों सानो जेबो नङा आं बेबायदिहैनो आत्मिक जानो हायो आं बेबायदिहैनो इसोरा लुबैनाय हास्थायनाय मानसि जानो हायो जों बेबायदि सानो जेबो नङा बेजोंल'सो नांज्लायनानै दङ बेजोंल'सो एसे बोरैबा जानानै दङ जेबो नङा होननानै जों सानो आरो नाथाय जिसुआ मा बुंदों दोनथ' अबे नोंनि खुलुमनो लाबोनायखौ दोनथ' अबे नोंनि इसोरनो होनो लाबोनाय माबा मोनसेखौ दोनथ' बिनि सिगां मावग्रोनो नांथारगौआ थां बै नोंनि न' खाथिनिजों जायजों नोङो नांज्लायनानै दङ बोराबज्लायनानै दङ जायजों नोङो गाज्रि मोनज्लायनानै दङ बेजों थांनानै मिमांसा जानानै फैग्रो बे बाथ्राखौ बुजिनायमोनब्ला दिनै जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव निमाहा होज्लायनो हायैनि बाथ्रा फैगौमोन ने बे बाथ्राखौ बुजिनायब्ला जोंनि गेजेराव बेबायदिहाय मोनसे न'खरा मोनसे न'खरजों गोबाव समफोरनि थाखाय थांज्लायै फैज्लायै जानानै थानाय थागौमोन ने बे बाथ्राखौ बुजिनायब्ला जिसुआ बुंनाय बे आर्जेन्सि बे गोनां बाथ्राखौ बुजिनायमोनब्ला जोंनि गेजेराव सासेया सासेखौ अननो हायि जानानै थानाय
सासेया गुबुन सासेखौ सैयै जानानै थानो हानाय बे माब्लाबा जागौमोन जोंनि ख्रिस्टियानफोरनि गेजेराव जोंनि गिर्जानि गेजेराव जानाय नङामोन गावज्लायनायाथ' बादहो गावज्लायनाया बादहो माखौ बुंदों व्यक्ति हिसाबै बुंदों मोनसे दोलोआ गुबुन मोनसे दोलो बिनि बाथ्राखौनो बुङाखै व्यक्ति हिसाबै बुंदों आंखौ बुंदों आं इसोरनि सिगाङाव फैदों ने आं बेखौ खुलुमनो फैदों ने आं बेनो दान होनो फैदों ने बे गासैखौबो फारसेथिं दोनथ'नानै आंहा सोरजोंबा गाज्रि मोनदायनाय दङब्ला बेखौ थिग खालामनानै फै आं सोरखौबा माबा मोनसे सोरजोंबा माबा मोनसे जानानै दङब्ला बेजों थिग जानानै फैग्रो अब्ला इसोरा बेसेबां इम्परटेन्स होदों बेसेबां प्रयजन होदों सासे मानसिया गुबुन सासे मानसिजों गोरोबज्लायनानै थांनानै थानायखौ अनज्लायनानै थांनानै थानायखौ जोंनि गेजेराव माब्लाबो गावज्लायनायनि बाथ्रा फैनाय नङा बेफोर बाथ्राखौ बुजियोब्ला जोंनि गेजेराव माब्लाबो सासेया गुबुन सासेखौ नायनो बानानै थांनानै थानायनि बाथ्रा फैनाय नङा जोंनि गेजेरावहाय बेनिखाय जोङो इसोरनि बाथ्राखौ बुजिनो इसोरनि बे बाथ्राखौ बुजिनो इसोरा गावनो सुखुवाखै मानसिजों बेबायदि सुथुर जानानै थानायखौ बियो सुखुवाखै बेनिखाय बियो खामानि मावबाय आरो दिनै जों मानसिखौबो बियो सुखुवा बियो सैनो हाया जेब्ला जों सासे मानसिया गुबुन सासे मानसिजों बेबायदि सुथुर जानानै थायो बेखौ बियो सैनो हाया जोंनि गेजेराव बियो अनज्लायनायखौसो बियो फोरोंदों अनज्लायनायनि मेसेजसो बिनि मेसेजआ अनज्लायनायनि बाथ्रासो जिसुनि बाथ्राया अनज्लायनोसो बियो फोरोंलांदों जोङो 1 ज'नाव थांफाफिननि जेरावहाय जों दहाय फरायदों जोङो 17खौ फरायनो जों 15खौ फरायबाय 17 सासे धोनि मानसिया गावनि बिदा फंबायफोरनि गैयैखौ नुनानैबो हेफाजाब होआलाबानो थायोब्ला बियो इसोरखौ अनो होननानै गावखौ माबोरै बुंनानै लानो हागौ आंनि फिसाफोर जोंनि अननाया खोथाजोंल' एबा बुंनायजोंल' जानो नाङा नोंसोरनि अननाया गोसो इसिंनिफ्राय जानांगौ आरो बे नोंसोरनि मावनायफोराव नुजानांगौ जोङो सारिनि 20आव थांनि प्रथम ज'हननि सारिनि 20आव थांनो सोरबा होनोब्ला आङो इसोरखौ अनो नाथाय बियो बिदा फंबायफोरखौ मुगैयोब्ला बियो सोलैग्रा मानोना जाया नुनाय बिदा फंबायखौ अना बियो नुयै इसोरखौ अननो हाया ख्रिस्ट'नि हुकुमा बेनो जाया इसोरखौ अनो बियो गावनि बिदा फंबायखौ अनथारनांगोन बेवहाय मा बुंदों इसोरनि बाथ्राया मा बुंदों बेवहाय नोङो नोंनि न' खाथिनिफोरजों गावनि बिदा फंबायफोरजों गावनि नसुंसेयारिफोरजों थिग जाना थायाब्ला बिसोरखौ अनाब्ला अननो हायाब्ला नोंनि इसोरखौ अनो होनना बुंनायाबो मिसा नंखाय होननानै बुंदों आरो नों इसोरखौ अनो होनना बुंनाया नंखाय आंनि बुंनाय नङा बेयो बाइबेलासो बुंदों बाइबेलासो बेखौ बुंदों सोरबाया होनोब्ला आङो इसोरखौ अनो नाथाय बियो बिदा फंबायखौ मुगैयोब्ला बियो थगायग्रा मानोना जाया नुनाय बिदा फंबायखौ अना बियो नुयै इसोरखौ अननो हाया नोङो नोंनि बिदाखौ नुनानै अननो हायाखै नोंनि फंबायखौ नुनानै अननो हायाखै नोंनि न' सेराव थानाय सोरबा दुखु गोग्लैनाय मानसिनि दुखुखौ नुनानै अननो हायाखै नोंनि इसोरखौ अनो होनना बुंनाया बेसे सैथो जागोन जाय इसोरखौ नोङो नुवाखैनो जाय इसोरखौ नोङो नुवानो बे सैथो जानो हागौ ने बाइबेला बेखौ बुंदों नङा नोङो मिसा नोङो थगायग्रा नोङो सोलायग्रा बेखौसो बुंदों नों इसोरखौ अनोब्ला बाइबेला मा बुंदों नोङो इसोरखौ अनोब्ला नोंनि बे नुनाय बिदा फंबायखौ नोङो अनथारनो हानांगोन गोरोबज्लायनानै थांना थानायनि मोनसे उपाया जाबाय सान्थियै थांना थानायनि मोनसे राहाया जाबाय अनज्लायनाय आरो जिसु ख्रिस्ट'आ बेखौनो जोंनो फोरोंलांदों अनज्लायनाय थायोब्लासो जोङो खौसेयै जोङो थांनानै थानो हागोन जोंनि गेजेराव गावजों गावखौ बायदि गुबुनखौ अननो हानाय गोसोआ जेब्ला थागोन अब्लासो बेयाव सान्थिया थागोन बेयाव गोरोबज्लायनाया थागोन बेयाव खौसेथिया थागोन आरो जेब्ला बे गैया जागोन जोंनि गेजेराव नांज्लायनाय जोंनि गेजेराव नासयलायनाय जोंनि गेजेराव बायदि समस्याया जोंहा थागोन बेनिखायनो इसोरनि बाथ्राया जोंखौ बेखौ बुंदों जिसुनि फोरोंनाया बे जाया इसोरखौ अनो बियो गावनि बिदा फंबायखौबो अनथारनांगोन बेलेन्सआव ओरैबायदि बेलेन्सआव बाइबेलनि जि स्पिरिचुवेलिटि
बाइबेलाव फोरोंनाय जे आत्मिक जिबन बेयो ओरैबायदि मोनसे बेलेन्सआव फोरोंदों बे बेलेन्सआ जाबाय इसोरखौ अनोब्ला मानसिखौबो अननांगोन इसोरखौ अनोब्ला गावनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अननांगोन मोनसे बेलेन्सआवसो नों इसोरजों थिग दङ होननानै नों बुंनो हायानो जेब्ला नोङो गुबुनजों थिग गैया नों इसोरखौ अनो होननानै बुंनो हायानो जेब्ला नोङो गावनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अननो हायाखै बाइबेलाथ' बेखौनो फोरोंदों जोङो जोंनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अननो नांगौ जोङो गावखौनो बायदि अननो नांगौ बेयाव बुंदों सत्र बुंदों दिनैनि सत्र सासे धोनि मानसिया गावनि बिदा फंबायफोरनि गैयिखौ नुनानैबो हेफाजाब होआलाबानो थायोब्ला बियो इसोरखौ अनो होननानै गावखौ माबोरै बुंनानै लानो हागौ जाय धोनि मानसिफोर जाय दंनाय मानसिफोर बिथांमोननि बाथ्रा बेवहाय बुंदों जायहा गैयिखौ नुनानैबो अननो हाया बियो माबोरै इसोरखौ अनो होननानै बुंनो हागौ नोङो जुदि इसोरखौ अनोब्ला नोङो मानसिखौ अनगोन बियो गावनो गाव जानाय इसोरखौ अनग्रा साफ्रोम मानसिया मानसिखौ अनगोन बेयो अट'मेटिकेलि गावनो गाव जानाय मोनसे खामानि बेखौ बेवहाय जोङो इसोरनि बाथ्राया जोंनो फोरोंनो नागिरदों बेनिखायनो जोंनि नसुंसेयारिफोरजों गावजों गाव जोङो गोरोबज्लायनानै थांनानै थानाया इम्परटेन्ट गोनां बेखौसो बांसिन प्रयजन जिसुआ गावखौ खुलुमनायनि सिगां गावनो माबा मोनसे होनायनि सिगां गोरोबज्लायनाय इसोरखौ अनोब्ला मानसिखौ गावखौ बायदि अननो रोंनाय बेखौसो बिब्लिकेल स्पिरिचुवेलिटी बाइबेला फोरोंनाय आत्मिक मोनसे जिबना बे नोंथाङा थिगैनो दं ने बे बिसयाव नोंथाङा इसोरजों थिग दङ होननानै सानो नोंनि नसुंसेयारिफोरजों नोंथाङा थिग दङ ने नोंनि नसुंसेयारिफोरजों जुदि नोङो थिग गैया इसोरजों थिग दङ होनना बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै बाइबेला बुंदों बे जानो हाथाव नङा होननानै बाइबेला बुंदों नोंनि गावनि मानसिफोरजों गावनि न'खराव गावनि गामियाव गुबुनजों नोंहा थि मोनसे सोमोन्दो गैयाब्ला इसोरजों थि सोमोन्दो दङ होननानै आङो स्पिरिचुवेल आङो सासे आत्मिक मानसि होननानै बुंनाय बाथ्राया सैथो जानो हाया बे बाथ्राखौसो बाइबेला बुंदों इसोरजों थिग जाय दङब्ला नोङो गावनि नसुंसेयारिफोरजों नोंहा थि मोनसे सोमोन्दो थागोन गावखौ बादि अननाय मोनसे सोमोन्दो नोंहा थागोन बेखौ बाइबेला जोंनो लागै बुंदों जोङो जाकुबाव थांनि जाकुब 5:1 धोनिफोर नोंसोरो आंनि बुंनायखौ खोनासं नोंसोरनि सायाव सफैगोन निदाननि जुनै नोंसोरो गाबदो आरो दाहा खालामदो नोंसोरनि दोहोनफ्रा सेवलांबाय आरो नोंसोरनि मोजां हिफोरखौ एम्फौफोर अरबाय नोंसोरनि सना आरो रुपायाव माराम खाबाय बे मारामानो नोंसोरनि जेंना साखि गसंगोन आरो अर बादि जानानै नोंसोरनि मोदोमफोरखौ खामग्लिगोन नोंसोरो जोबनाय साननि थाखाय गावसोरनि लागै बेफोर दोहोनफोरखौ बुथुमबाय जि मण्डलीखौ जाकुबा दैदेनदोंमोन बे मण्डलीयाव बे इनबेलेन्सआ दङमोन बेबायदि मोनसे समस्या दङमोन जेराव गोनांफोरा धोनि मानसिफोरा गैयै मानसिफोरखौ अननो रोङाखैमोन गावखौ बादि अननो रोङाखैमोन बेनिखायनो जाकुबा बे बाथ्राखौ बे मानसिफोरखौ फोरोंनो थाखाय लिरनांगौ जादों जुदि जोङो सैथोयै ख्रिस्ट'खौ मोनबायब्ला जोंनि फोथायनाया गोथां फोथायनायब्ला जोंनि फोथायनाया बासायनो हाग्रा फोथायनायब्ला बे बाथ्राखौ जाकुबा एसे सिगाङाव बुंबोदों फोथायनायजों लोगोसे मावनाय नोंहा फोथायनाय दङ होननानै नोंनि मावनाया फोरमान होगोन नों मा मावदों बेसो नोंनि फोथायनाया बेसे सैथो बेखौ फोरमान होगोन होननानै बुंदों बेनिखायनो बिसोरनि गेजेराव माखासे बेबायदि समस्याफोरा दङमोन जाय धोनि मानसिफ्रा इसोरजों थिग दङ होननानै सानदोंमोन नाथाय गुबुनखौ गावखौ बादि अननो बिथांमोना हायाखैमोन बिथांमोनखौ बुंदों धोनिफोर नोंसोरो आंनि बुंनायखौ खोनासं मा बुंदों बियो नोंसोरनि सायाव सफैगोन निदाननि जुनै नोंसोरो गाबदो आरो दाहा खालामदो नोंसोरनि दोहोनफ्रा सेवलांबाय आरो नोंसोरनि मोजां हिफोरखौ एम्फौफोर अरबाय बेयाव मोननै बाथ्रा बुंदों मोनसेया जाबाय नोंसोरनि धोनफोरा सेवलांबाय आरो मोनसेया बुंदों नोंसोरनि हिफोरखौ एम्फौफोर अरबाय मा बुंनो नागिरदों जि धोनफोरखौ बुथुमै दोनदों
बेफोरो सेवलांदों मा बुंनो नागिरदों बै धोनि मानसिफोरनि गोसोखौ बुंदों मोनजायै गोबां दङ बिथांमोनखौ जाहोनो बिथांमोना एसेबो मा खालामनो हाया आखाइ फोलावनो हाया नांगौ सेवलांथों अदजाया बे टाइपनि मानसिफोरा बिसोर बाख्रियावनो सेवब्ला सेवथों अब्लाबो रावबो मोनजायैखौ जाहोनो रावबो नांगौ गोनाङाव गोग्लैनाय मानसिखौ सहाय खालामनो बिसोरो आखाइ फोलावनो हायो बाख्रियावनो सेवब्ला सेवलांथों बे रोखोमनि धोनि मानसिफोरमोन बिसोरो मा जायो जालांथों अब्लाबो सोरबा गैयै मानसिनो अनखांनानै जाथों होननानै हरनो हानाय बेबायदि गोसो बिसोरा गैयामोन आरो मोनसे बुंदों नोंसोरनि हिफोरखौ एम्फौफोर अरबाय गाव गाननाय नङा माब्लाबो गाव जोमनाय नङा माब्लाबो नाथाय जाबखो जाबखो जाबनानै गद्रेजआव दोनगोन रावबो गैयै मानसिनो सोरबा गोजांनाय मानसिनो सोरबा मोजां गाननाय गैयै जोमनाय गैयै मानसिनो नों आं गानला नों गानहैनो होननानै अननानै हरनो हायो बेबायदि बिखारि मानसिफोर बे मानसिफोरखौ बुंदों नोंसोरो दाहा खालामदों मा जागोननो बे माराम जानाय बिसोरनि सना रुफायाव माराम जाबाय होनना बुंदों बे मारामानो मा जागोननो बिसारनि सानाव बिसोरनि साखि जानानै गसंगोन मा साखि बिसोरो रावखौबो अननो रोङामोन एम्फौआ जाजोबब्लाबो रावबो गोरिब मानसिया बिसोरनिफ्राय बोथिसे जानाय मोनजायामोन बिसोरनि हिफोरखौ एम्फौफोरा अरजोबोब्लाबो रावबो गैयि मानसिया बिसोरनिफ्राय गांसे गाननाय जोमनाय मोनफेराखिसै बेबायदि साखि बिसारनि सानाव बिसोरहा गसंगोन होननानै बुंदों मा बुंनो नागिरनाय जाखोबा बे गिर्जानि मण्डलिनि मानसिफोरखौ मानो इसिबां जुदि दङब्ला इसोरा नोंथांनो जुदि होदोंब्ला गुबुनखौ गावखौ बायदि अननानै मानो गुबुननि नांगौ समाव हेफाजाब होनो हाया दिनै बुहुमाव बे बाइबेलनि फोरोंनायखौ लाग्रा जुदि थायोब्ला जोंहा दिनै मोनजायै मानसि थानाय नङा मोनथिगौ ने एसेबां इनइक्वालिटि आरो जोंनि इण्डियाआवथ' बुंजाया दा बुंसै इण्डियानि जि इनइक्वालिटि समान नङै जि दङ इण्डियाआव जोंहा बुंजाया आरो गोनांहा ओरैबायदि दङ गैयिहा जेबो गैया बेबायदि इसेबां गोजौ इसेबां गाहाय आरो मानो जादों बियो इमबेलेन्सनि थाखाय जोंहा इण्डियाआव मा दङ बुहुमनि धोनि मानसिफोरनि गेजेराव धोनिसिन मानसिफोरनि गेजेराव जोंनि इण्डियाआवबो दङ धोनि मानि मानसिफोर आरो बिसोरनि न'नि सोरगिदिं दङ गोबांथार जायफोरा उन्दुनो थाखाय हराव हरसे उन्दुनो थाखाय मोजां न' गैयै मानसिफोरबो दङ दिनै इण्डियाआव जेब्ला इउरपनिफोरा फैयो जेब्ला आमेरिकानिफोरा फैयो इण्डियाखौ मा नुलाङो इमबेलेन्स समान नङै सोरबा दंनाया दङ ओरैबायदि दङ सोरबा गैयिया जेबो गैया मोनसे इमबेलेन्स बाइबेला बेखौनो फोरोंदों ससियेल मोनसे समाजारि मोनसे समानथाय समाजारि मोनसे समानथि बेनि बाथ्रा इक्वालिटिनि बाथ्रा बेवहाय बाइबेला फोरोंनो नागिरदों जों गोनांफोरा गैयिफोरखौ अनोब्ला गोनांफोरा गावसोरल' आवथाय दोनालासे गावसोरनि थाखायल' थियै दोनाजासे जेखौ एम्फौआसो जादों एम्फौआसो अरदों जिया सेवलांदोंसो बेखौ जुदि जोङो गुबुनखौ अननो हानाय जुदि गोसो मानसियाव थायोब्ला बे इमबेलेन्सआ बे इनइक्वालिटिया जोंनि गेजेराव मानसिनि गेजेराव थानाय नङा दिनै ओरैबायदि गोजौ ओरैबायदि गाहाय आरो बियो दिनै ख्रिस्टियान मण्डलिफोराव जानो नाङा बेखौ बाइबेला बुंनो नागिरदों आरो बे धोनिफोरखौ साबधान होदों जायफ्रा दङ नोंनि दंनायजों नोंथाङा दिनै मा खालामदों बेजों गुबुनखौ अननो हादोंना हायाखै गावखौल' साननाय गावनि थाखायल' मावनाय बाइबेला बेखौ माब्ला बुङाखै नोंथाङा दङ होननानै गुबुनखौ साननो रोङा जानानै थानाय गुबुननि नांगौखौ नुयि जानानै थानाय बाइबेला बेखौ माब्लाबो जोंखौ थुलुंगा होआखै बाइबेला बेखौसो बुंदों नोंनि नसुंसेयारिफोरखौ गावखौ बायदि अन बेखौसो बुंदों नोंनि नसुंसेयारिफोरखौ आरो इसोरा मा प्रमिस होदों जों बोसोन बिजाबाव थांनि इसोरा जोंनो मोनसे प्रमिस होदों बे जाबाय बोसोन बिजाबनि 19 बालाकनि 17 सिरियाव बोसोन बिजाब 19:17 पदाव जोंनो बेबायदि इसोरा मोनसे प्रमिस जोंनो होदों नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो होनाय जागोन मा होननानै बुंदों नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला सोरनो होनाय जागोननो हावरियाफोरनो होनाय जागोन होनना बुंदों नङा नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला फोरबोनो होनाय जागोन आरो जोबा
जोंहाथ' जों माब्लाबा सानो गैयै मानि गासै मानसिनो जों होयोब्ला मा जागोन जोबलांगोन बेखौसो जों सानो बयबो नांगौ जानाय मानसिफोरनो जों आखाइ फोलावोब्ला जों गावहानो गैया जालांगोन जों बेखौसो सानदों नाथाय बाइबेला मा होनना बुंदों बेयावहाय नोंसोरो हावरियाफोरनो दान होयोब्ला मानसिनो नङा फोरबोनोनो होनाय जागोन आरो फोरबोआनो नोंनो होफिनगोन इसोरा प्रमिस लादों जुदि नोङो गुबुनखौ गावखौ बायदि अननानै सोरखौबा सहाय खालामोब्ला सोरखौबा अनोब्ला बियो बिथांखौ अननाय जायाखै बिथांनो होनाय जायाखै बियो इसोरनोसो होनाय जादों आरो मा खालामगोन इसोरानो नोंनो होफिनगोन नों जुदि गोरिबफोरनो होयोब्ला नोंथाङा इसोरनोसो होनाय जादों बेनिखायनो इसोरा गाव समाय लादों आं नोंनो होफिनगोन नों आंनो होदोंखाय आं नोंनो होफिनगोन जेब्ला जोङो सासे हावरिया मानसिनो दान होयो सासे हावरिया गोनां जानाय मानसिनो जों अननाय दिन्थियो बियो इसोरनो अननाय दिन्थिनाय जादों होननानैसो बाइबेला बुंदों बेनिखायनो मथि 25 जोंनो बे बाथ्राखौ जिसुआ बुंदों जेब्ला बिसार खालामनो जिसुआ जिरायगोननो बिसारनि सिंहासनाव बियो जिरायगोननो अब्लाना गोबां मानसिफोर बिनि सिगाङाव फैगोन आरो मा बुंगोननो जिसुआ माखासेखौ बुंगोननो बियो नोंसोर आं जेब्ला उखैदोंमोन नोंसोर आंखौ जाहोदोंमोन आं जेब्ला लंथिया फंथिया हैदोंमोन गाननो जोमनो गैया जानानै दंमोन गोजांदोंमोन नोंसोर आंखौ गानहोदोंमोन जोमहोदोंमोन होननानै बुंगोननो आं जेब्ला लोमजादोंमोन बेरामाव गोग्लैनानै दंमोन नोंसोर आंखौ नायहैदोंमोन फै नोंसोरो आंनि बे रायजोआव बाहागो लाफै होनना बुंगोननो जिसुआ अब्लाना बिसोर बुंगोननो मा बुंगोननो प्रभु जोंलाय माब्ला नोंखौ उखैनाय नुनानै नोंनो ओंखाम जाहोफेरनो मोननाय माब्ला गांनाय नुनानै नोङो दै लोंहोफेरनो मोननाय माब्ला नोंखौ लोमजानाय नुनानै जोङो नोंखौ नायहैफेरनो मोननाय माब्ला जों नोंखौ गाननाय गैयै जोमनाय गैयै गोजांना थानाय नुनानै गाननो जोमनो जों होनो मोनफेरनाय जिसुआ मा होनना बुंगोननो नोंसोरनि सोरबा सासे फंबायनो खालामनायानो आंनो खालामनाय जानायमोन नोंसोरनि सोरबा सासे उखैनाय मानसिखौ जाहोनायानो आंखौ जाहोनाय जानायमोन जिसुआ बेखौ बुंगोन आरो माखासे फैगोननो बिसोरखौबो बुंगोन जिसुआ बे एखे बाथ्राजों बिसार खालामगोन आं उखैनायमोन नोंसोर आंखौ जाहोआखैमोन आं गोजांनायमोन नोंसोर आंखौ गानहोआखैमोन जोमहोआखैमोन आं लोमजादोंमोन नोंसोर आंखौ नायहैयाखैमोन बिसोरबो बे एखे सोंलुखौनो सोंगोननो नोंलाय माब्ला लोमजानाय जों नायहैलायनो नोंलाय माब्ला उखैनानै थानाय जों जाहोलायनो नोंलाय माब्ला गोजांनानै थादोंमोन जों गानहोनो जोमहोनो नोंखौ जिसुआ बिसोरनोबो बे एखे फिननायखौनो होगोन नोंनि फंबाय नोंनि बिदा नोंनि सोरबा जेराव उखैनानै दंमोन जायखौ नों जाहोआखैमोन बेखौ जाहोयैयानो आंखौ जाहोयै जानायमोन गुबुनखौ गावखौ बादि अननो जोंखौ फोरोंदों गुबुनखौ गावखौ बायदि अनो नोंथाङा गावनि थाखायल' थांनानै दङ ना गुबुननि थाखायबो थांनानै दङ साननो गोनां बाथ्रा बियो बिसारनि समाव मोनसे बिसार खालामगोननि बेसिस बियो बिथा बियो जिसुनि सोंगोन बियो नों गुबुननि थाखाय मा खालामखो नोंनि जे रोंगौथि दङमोन नोंनि जे केपासिटि दङमोन नोंनि जे धोन सम्पति दङमोन बेजों नों गुबुननि थाखाय मा खालामनाय नों गावनि थाखायल' थांनानै थाबाय ना गुबुननि थाखायबो थांनानै थाबाय इसोरा बेनि सायावबो जोंखौ बिसार खालामगोन बेखौहाय जोंखौ बुंनाय जादों नोंथाङा मा खालामदों दिनै बाइबेलाव जोङो सासे आइजोनि बाथ्रा मोनथिगौ दरकास होननानैबो बुङो बिथांखौ आरो ताबिथा होननानैबो बुङो बाइबेलाव थिनहरजानायाव जों मोननो हायो बे हिनजावा गोबां अनख'मोन बे हिनजावा बियो मा खालामोमोननो गोबां जिफोर सुनानै बियो रान्दिफोरनो बियो गानहोयोमोननो हावरिया मावरियाफोरनो बियो गानहोयोमोननो बे हिनजावा सानसेखालि हरखाबै बियो थैबाय आरो थैनायाव गोबां मानसिफोरा बिनि थैनाय बे मोदोमनि सोरगिदिं फैनानै गोबां आइजोफोरा बिखा सौयै सौयै गाबफैदोंमोन मानो गाबफैदोंमोन बे आइजोआ बे हिनजावा थांनानै थानाय समाव नै बे जिखौ आंनो होदोंमोन गाव आखाइजों सुनानै गाव आखाइजों बानायनानै नै बेखौ आंनो गानहोदोंमोन जोमहोदोंमोन बिथाङा थांनानै थानाय समाव गुबुननि थाखाय मा मावदोंमोन बेखौ गोसोखांनानै गोबाङा बिनि सोरगिदिं गाबफैदोंमोन बिथाङा गोबां आइजोफोरखौ बिथाङा मदद खालामदोंमोन गाव हायो गाव जेखौ रोङो बेखौनो खालामनानै बिथाङा गोबांखौ गानहोदोंमोन जोमहोदोंमोन बिथाङा
आरो बिथां थैनाय समाव गोबां मानसिफोरा बिनि सोरगिदिं थानानै बिनि खामानिखौ बुंखांनानै बिनि मावनायफोरखौ बुंखांनानै गाबफैदोंमोन। दिनै नों थैनानै थाङोब्ला साबेसेबां मानसिफोरा नोंनि गोथै मोदोमनि सेराव फैनानै नों सोरनिबा थाखाय माबा मोनसे मावनायखौ बुंखांनानै दुखु खालामफैनो हागोन? दङ ने? हागोन ने? गोथाङै थानाय समाव मोजां थानाय समाव बिथाङा जों बयखौबो अनोमोन। न' खाथिनि बयनोबो बिदि बिदि खामानि मावोमोन बिथाङा। गावनि गाननाय जोमनायफोरखौ गुबुननो बिथाङा होयोमोन, जोंनो होयोमोन, जों गैयिफोरखौ बिदि सहाय खालामोमोन। बेबायदि बुंफैनो दुखु खालामफैनो बेबायदि थागोन ने? नोंथाङा जुदि गावनि थाखायल' थांनानै दङब्ला, गुबुन रावनिबो थाखाय नोंथाङा थांनानै थायाखैब्ला, नोंथाङा थांनानै दङ थैनानै था फाराग खालामा बियो। It makes no difference. नोंथाङा थांनानै था थैनानै था फाराग खालामा बियो। नोंथाङा गावनि थाखायल' जुदि थांनानै दङब्ला संसाराव, गुबुन रावनिबो थांनानै थानानै नोंथाङा गोसो खालामाखैब्ला, खिन्थु नोंथाङा गुबुनफोरनि थाखाय थांनानै थाग्रा सासे बेक्तिब्ला, गुबुनफोरनि थाखाय नोंथाङा थांनानै दङब्ला, नोंथां थैनायनि उनाव बहुदखिनि गोहोम खोख्लैगोन बे गामियाव, बे न'खराव। नों सासेल'सो थैदों, 10 जन थैनाय बायदि मोनगोन। नों सासेल'सो गैया जादों, गोबां मानसि गैयै बायदि मोनगोन। नोंथांनि खामानिफोरखौ गोसोखांनानै दुखु खालामनो गोबां मानसिफोर थागोन। बिथाङासोमोन जोंहा, बिथाङासोमोन बुंनो गोबां थागोन। नाथाय नोंथाङा गावनि थाखायल' जुदि थांनानै दङब्ला, नोंथांनि थांनानै थानाय थैनानै थांनाय जेबो फाराग खालामा। नोंथाङा गुबुनफोरनि थाखाय, गुबुनफोरनि मोजांनि थाखाय नोंथाङा थांनानै दङ ना? बाइबेलाथ' जोंखौ बेखौसो थुलुंगा होदों, गुबुनफोरनि मोजांनि थाखाय थांनानै थानो। जेब्लायबो गावनि थाखायल' नङा, गुबुननि थाखाय, गुबुननि मोजांनि थाखाय, गुबुननि मुलाम्फानि थाखाय थांनानै थानो जोंखौहाय बाइबेला बुंदों। गुबुनखौ गावखौ बादि अननो हानाय, बियो इसोरखौ फोथायग्राफोरनि मोनसे गुन। जोङो जोबनाय बाइबेल सिरि फरायनानै जोङो दोनथ'नि। जहननि 13:29। दा आं नोंसोरनो मोनसे गोदान हुकुम होयो, गावजों गाव अनज्लाय। आं जेरै नोंसोरखौ अनदों, बेबायदिनो नोंसोरबो गावजों गाव अनज्लायथारनांगौ। नोंसोर गावजों गाव अनज्लायोब्ला नोंसोरखौ आंनि सेलाफोर होननानै बयबो मोनथिगोन। ख्रिस्टियानफोरा गावजों गाव अनज्लायोब्ला संसारा मा होननानै मोनथिगोन? बयबो नोंसोरखौ आंनि सेलाफोर होननानै मोनथिगोन। जिसुआ बुंदों बे बाथ्राखौ। जोंनि अनज्लायनायनि गेजेरजों जों बुहुमनो मा साखि होनो हायो? जों जिसुनि सेलाफोर होननानै साखि होनो हायो। साखि। दहाय जोंहा जोंनि जिएसआ बे बाथ्रानि सायाव स्ट्रेस होनानै बुंदों। बे बाथ्रानि सायाव गोख्रोङै बुंदों। साखि होनायनि बाथ्रा। जिसुखौ साखि होनो। नोंथांमोननिफ्रायबो मा खालामनांगौ? बांसिनै साननो नांगौ बे बाथ्राखौ। साखि। खारन मण्डलिया बेनि थाखायसो बानाय जादों, बेनि थाखायसो गोथाङै दङ, थांनानै दङ मण्डलिया। मण्डलिनो जिसुनि होलांथारनाय, मावनो बुंलांथारनाय खामानिया बे। नोंसोरो बुहुमाव आंनि साखिफोर जा। साखि। जिसुनि उइटनेस जानो थाखाय, साखि जानो थाखाय मण्डलिखौ जिसुआ संसाराव गालांदों। मण्डलिनो मावनो होलांथारनाय मोनसे गेदेर खामानिया बे। जों संसाराव जिसुनि साखिफोर जानानै जोङो थांनानै थानांगौ। आरो साखि जानो हानायनि मोनसे उपाया मा? नोंसोरो गावजों गाव अनज्लायोब्ला नोंसोरखौ आंनि सेलाफोर होननानै बयबो मोनथिगोन। अनज्लायनायनि गेजेरजों, नांज्लायनायनि गेजेरजों जों जिसुनि सेलाफोर होननानै जों साखि जानो हाया। बोराबलायना थानायनि गेजेरजों जों जिसुनि साखिफोर होननानै जोङो गावखौ जोङो सिमान जों होनो हाया, जों साखि जानो हाया। नाथाय जों जेब्ला अनज्लायगोन, जोंखौ बयबो होनना बुंगोन जिसुनि मानसिफोर होननानै जोंखौ मोनथिगोन। नाथाय गिर्जायाव जेब्ला नांज्लायनाय थागोन, गिर्जायाव जेब्ला गोरोबज्लायै थागोन, गिर्जायाव जेब्ला गावज्लायनाय थागोन, जोङो संसारनो जों साखि होनो हानाय नङा।
जों जे जिसुनि सेलाफोर अब्ला जों ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिफोरा अनज्लायनानै थांनानै थानाया बेसे गोनां आं बे बेलासे समाव मोननै बाथ्रा बुंबाय मोनसेया जाबाय नोङो आत्मिकब्ला नोङो गुबुनजों थिग जानानै थांनानै थानाय आत्मिकब्ला नोङो जिसुनि सेलाब्ला नोङो गुबुनखौ गावखौ बादि अननानै थांना थानाय आरो जेब्ला बे जागोन जोंनि गेजेराव बे फैनाय नङा गावस्रानायनि बाथ्रा फैनाय नङा जोंनि गेजेराव नांज्लायनानै बोसोर बोसोर थानायनि बाथ्रा फैनाय नङा जेब्ला बे कारन खुलुमनो फैनायनि सिगांनो बयबो बेखौ सानगोन इसोरखौ खुलुमनो फैनायनि सिगांनो जों बयबो बेखौसो गोसोखांगोन आंहा सोरजोंबा माबा मोनसे गाज्रि जानानै थानाय दङ नामा आरो थिग खालामहैनो गोनाङा बिसोर इसोरखौ खुलुमनो फैनायनि सिगां थिग जानानै फैनो गोनाङा बिसोर सोरबा हौवा हिनजावजों नांज्लायनाय दङ नामा थिग जानानै फैनो गोनां सोरबा बबेबा न'खरा गुबुन मोनसे न'खरजों नांज्लायनानै दङ नामा थिग जाना फैनो गोनां सानफ्रोमबो बियो इसोरखौ खुलुमनायजों लोगोसे बियो थिग जाबाय थागोन थिग जाबाय थागोन थिग जाबाय थागोन जोंनि गेजेराव आरो बहा गावज्लायनाय फैनो जेब्ला ख्रिस्टियानफ्रा बे बाथ्रानि सायाव कनसियास जागोन थौट गोनां जागोन अब्लाना बेफोर माब्लाबो जानाय नङा बेनिखायनो जों इसोरनि बाथ्राखौ जों गोसोखाङो इसोरनि बाथ्राया मा बुंदों गोरोबज्लायहोग्राफ्रा बोर होजाग्रा गोरोबज्लायनानै थांनानै थानाया इम्परटेन्ट नोंथाङा इसोरजों थिग दङब्ला मानसिजों थिग जानानै थांनानै थागोन गुबुनखौ गावखौ बादि अननो हागोन नोंथाङा कारन इसोरखौ अनो होननाया थोजासे नङा इसोरखौ अनो होनना बुंनाया नंखाय जागोन जेब्ला नोङो गुबुन रावखौबो अननो हाया नोङो थगायग्रा होननानैसो बुंदों बाइबेला बेनिखायनो बेफोर गासैबो बेसे गोनां बेसे इम्परटेन्ट जोङो सानखांफिननो फोसाबनांगौखौ जोङो फोसाबदि फेंनांगौखौ जों फेंनो इसोरा आशीर्बाद खालामथों हामबायसै